Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel Assam Gramin Vikas Bank गोदान साख्रि गासैखौबो लानानै 8000 बारा दङ भेकेन्सिया अनलाइन एप्लाइ खालामनांगोन जागासिनो दङ लास्ट डेटआ 21 जुन दा मोजां सेलारि मोनगोन सिलेक्शन प्रसेस एन्ड क्राइटेरिया जों नायगोन एन्ड IBPS नि सायाव डिसकास खालामगोन दा गोबाव खालामा लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना ला मानोना गोदान साख्रि नोंथांमोना नैबे Bodo Info चेनेलाव नोंथांमोना मोननो हागोन So दाय लोगोफोर आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय स्क्रिनाव खारबाय थानाय मोनदों स नोंथांमोना बेनिफ्रायनो अफिसियेल नटिफिकेशन डाउनलड खालामना लानो हागोन लोगोसे लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ स नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन दा मबाइलावबो खालामनो हायो नांगौब्ला नोंथांमोननो भिडिअ खालामगोन नेक्स्टआव स नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय स बेनिफ्राय आङो बेयाव डाउनलड खालामखानाय दङ जों बेखौ नायगोन अफिसियेल नटिफिकेशन दा बे जाबाय लोगोफोर अफिसियेल नटिफिकेशन दा फार्स्टआवनो एग्जामनि डिसकास खालामसै एग्जामा खननै जागोन ओके स्टेज 1 एन्ड 2 दङ दा नोंथांमोननि एग्जाम एन्ड बेनिफ्राय एग्जाम फिसबो दङ स एग्जाम फिसआ एसटी हिसाबै 175 नोंथांमोना पेमेन्ट खालामनांगोन अनलाइन हिसाबै आरो बिनि लास्ट डेटआ जाबाय 21 जुनसिम थागोन एप्लाइ खालामनायनिया स नोंथांमोना पेमेन्टखौ लोगो दाननांगोन अब्लासो एडमिट मोनगोन एग्जाम होनो मोनगोन एन्ड बेनिफ्राय एग्जामा फार्स्टनि स्टेज 1 आहाय स नोंथांमोना 80 मार्क्सनि जागोन एन्ड सेकेन्डआ 200 मार्क्सनि जागोन दा पोस्ट अफिस एसिस्टेन्टआव नायोब्ला स 45 मिनिट्स एग्जाम टाइमिं मोनदों गासैयावबो स नोंथांमोना जाहाथे बेखौ नायना लाग्रोदो एन्ड बुजिग्रोदो एग्जामा अनलाइन एग्जाम नोंथांमोना होनांगोन टेस्टफोर गुवाहाटी सिलचर जरहाटआव दा जों बैसोखौ नायनोसै फार्स्टनि पोस्टआव 21 निफ्राय 40 इयार्स नर्मेलाव एन्ड सेकेन्डआव नोंथांमोना 21 इयार्सनिफ्राय 32 सिम हादों एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव एसिस्टेन्ट मेनेजाराव 18 निफ्राय 30 एन्ड बेनिफ्राय माल्टिपार्पसाव एबा अफिस एसिस्टेन्टआव 18 निफ्राय 28 इयार्स देन बेनिफ्राय नोंथांमोना +5 खालाम मानोना जोंनि एसटीआ 5 इयार्स बारा मोनो अके जेरै हमना ला 40 बा 45 इयार्स 30 बा 35 इयार्स मोनगोन स दानिया क्वालिफिकेशन बेसेबां नांगोन अफिस एसिस्टेन्टआव नोंथांमोना जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय डिग्री पास खालामनांगोन जेबो पार्सेन्ट नाङा एक्सपिरियेन्स नाङा बे पोस्टआव खालि डिग्री पास बानायनो हागोन बे पोस्टआव एन्ड बेनिफ्राय लकेल लेंगुवेज नोंथांमोना रोंनांगोन जेरै बर' एसामिस एन्ड बेनिफ्राय जायफ्रा कम्पिउटार रोङो स बांसिन चान्सखौ दङ आरो सार्टिफिकेट गैयाब्लाबो नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हायो बेयाव बिथाराखै एन्ड अफिसार स्केल 1 आव नायोब्ला नोंथांमोनाबो डिग्री पास खालामनांगोन जायखिजाया डिग्री पास एन्ड बेनिफ्राय बेयावबो नोंथांमोनाहाय हागोन जेबो पार्सेन्ट नाङा बेनिफ्राय माखासे डिप्ल'मा दङ बेयाव जुदि दङब्ला स नोंथांमोना बांसिन चान्सखौ मोनगोन होनना बुंदों जुदि गैयाब्लाबो नोंथांमोना बे पोस्टआव हायो एन्ड बेनिफ्राय अफिसार स्केल 2 आव जों नायोब्ला बेयावबो नोंथांमोना डिग्री पास खालामनांगोन नाथाय 50% थानांगोन आरो 2 इयार्स नोंथांमोना बेयाव एक्सपिरियेन्स थानांगोन अब्लासो नोंथांमोना बे पोस्टआव हागोन स बेनिफ्राय अफिसार स्केल लाइनावहाय नोंथांमोना स्केल 2 मोनबावदों देन बेयाव एक्सपिरियेन्स नांजागौ अके 1 इयार एक्सपिरियेन्स बिदों स नोंथांमोना अब्लासो हागोन आरो जुदि गैयाब्ला स नोंथांमोना हानाय नङा बे गाहायनाव गासैबो एक्सपिरियेन्स नांगोन अब्लासो हागोन आं बेखौ दोनथ'बाय जाहाथे नोंथांमोना PDF फाइलखौ नायनानै लायो मानोना मेक्सिमाम बेबायदि बेंकआव मावनाय गैया स बेखायनो नोंथांमोनाहाय बेखौ स्किप खालामनो हागोन बा नोंथांमोना नायनोब्ला PDF फाइलखौबो बा स्क्रिनशट खालामनानै नोंथांमोना लानो हागोन स बेनिफ्राय मोनसे बाथ्रा जायफ्रानोखि डिग्री पास जाथ'वाखै एबा जानो गोनां दङ 21 जुननि सिगां जानांगोननो अब्लासो हागोन जुदि नोंथांमोना नङाब्ला स हानाय नङा स बेखायनो स नोंथांमोना बेयाव पास जाथारनांगोन बा नोंथांमोना आपल'ड खालामथारनांगोन 21 जुननि सिगां स बे जाबाय नोंथांमोननि डिटेल्स एन्ड बेनिफ्राय बेयाव जों माखासे डेटखौ नायोबा स एग्जाम जागोन स्टेज 1 एग्जाम होनोबा स नोंथांमोननि एग्जामा आगस्टआव जागोन अके एन्ड बेनिफ्राय स नोंथांमोना कल लेटारखौ मोनगोन जुलाइआव मोनगोन एन्ड बेनिफ्राय रिजाल्टआ डिक्लेयार जागोन सेप्टेम्बर 2023 आव स्टेज 1 आहाय एन्ड स्टेज 2 जागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बेबायदि मोनलांबाय थागोन आरो एग्जाम सेन्टारा तेजपुर जरहाट सिलचर दङ गुवाहाटी दङ स नोंथांमोना थांनानै अनलाइन एग्जामखौ होनांगोन स दानिया जोंहा एसटी पोस्टआ बेसेबां दङ आसाम ग्रामीण विकास बेंकआव जों बेखौ नायनोसै एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना जायफ्रानोखि भिडिअ नायनो मोजां मोनो स बड' जब इनफ'आव नायबाय थानो हागोन जबनि आपडेट मोननो दा फार्स्टआव जों आसाम ग्रामीण विकास बेंकआव फैनाय लोगो एसटी कोटा नायोबा जों मोनदों 22 अके स बेयाव नोंथांमोना नायनो हागोन एन्ड बेनिफ्राय जेनेरेलाव 120 दङ दा गासैखौबो लानानै आसाम ग्रामीण विकास बेंकआव 296 दङ दा बे IBPS नि आन्दाराव गोबां ग्रामीण विकास बेंक थायो दा जेरै आसाम ग्रामीण विकास बेंक थायो थिग बेबादिनो गुबुन स्टेटआवबो ग्रामीण विकास बेंक थायो दा बेखायनो आसाम ग्रामीण विकास बेंकआव 8000 निफ्राय 296 भेकेन्सि होदों जेराव नोंथांमोना दायो अनलाइन खालामनो हासिगोन आरो लोगोसे अनलाइन खालामनाय भिडिअ नांगौबा स नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनो हागोन स बेनोसोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट